आंनो जेलनिफ्राय गदोंबाबो सुक्ति खालामदोंबाबो आंनि केसा 5 बोसोरसिम उनावसो जोबहैगोन बिसोरबो बिदिनो जागोन मानसियानो जेलाव थाबाय थायो जों फाइनालि दिनै बिटिआर एकर्ड डे फालिनाय जादों आरो बे फालिनाय सानजों लोब्बा लाखिनानै दानि बिटिसिनि चिफ हाग्रामा मल्लारि सारा गोनांथार बाथ्रा बुंबाय जे रन्जन दैमारि सारनि बाथ्रा आरो गोबां जोबथेसालियाव थानाय आरो फासि अर्डार मोननाय इनडिएफबि बेजों लोगोसेनो जायफोरनाखि पेन्डिं थानाय माखासे दफाफोर आरो जायफोरनाखि एक्स ग्रेसिया मोनाखैमोन सोरबा बिजेपिआव थाबाय सोरबा कंग्रेसआव थाबाय सोरबा इउपिपिएल थाबाय सोरबा बिपिएफ थाबाय दा बेफोरबायदि जालायनानै सोरबा उमुगाव पार्टिस थादों होननानै बिदिनो एक्स ग्रेसिया होआखैमोन नाम लिस्टखौ दाननानै होदोंमोन दा बे गासैबो बाथ्रानि सायाव दिनै मोनसे इम्परटेन्ट भिडिअ दिनै स्पस्ट भाबै दिनै क्लियार गावनि गोरबो बिखा सिंनिफ्राय दिनै हाग्रामा मल्लारि सारा स्पस्ट बिबुंथि लाखिबाय स' आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बे बिबुंथिखौ नोंथांमोन होगोन स' नोंथांमोना जोबजासे खोनासं एकदम मस्ट इम्परटेन्ट भिडिअ नोंथांमोना नायनानै बुजिनानै लाबानो जाबाय आरो दिनै हाग्रामा मल्लारि सारा गावनि बिबेकनिफ्राय दिनै मा बाथ्राखौ दिनै बुंखो नोंथांमोनहा खोनासंलांबानो जाबाय दाथ' इलेक्सननि बिराद मोनसे बिजि इलेक्सन थांगोन गासिबो एप्रिसिएट जालांजोबगोन आंहा साहस दङ बुंनायनिबो साहस दं मावनायनिबो साहस दं आरो बिराद बिसासा थल' थल' बख'जोबगोन आं नायबाय था रन्जन दैमारिया मा गवा जादों फाग्ला सुखिया खालामना जेल जाजायो बेलाय मानि मा सुक्ति जाखो बेखौलाय जों डाइरेक्ट बुंनो हायोना जों डाइरेक्ट बुंनो हायो बबेहाय नुफेराखै बबे दुनियाव नुफेरा डाइरेक्ट बुंथारनांगोनब्रा सुक्ति खालामबायथ' मानसिया सानसेनि थाखाय सुक्ति खालामबाय केसाथ' नोंनाव थागोन बे सिस्टेमाव जोबलांनांगौ 8 बोसोरा लाथों 10 बोसोरा लाथों जेनेबा आंबो निजे बुंबाय आंनो जेलनिफ्राय गदोंबाबो सुक्ति खालामदोंबाबो आंनि केसा 5 बोसोरसिम उनावसो जोबहैगोन एनडिएफबिनि खोथा बिसिनि खोथाखौथ' रावबो बुङाखिसै एनडिएफबिना जाहैबाय बिथांमोना दङ बिसोरनाबो एमओएसआव दङ केस फोजोबनांगौ रिहेबिलिटेसन जानांगौ ओमफ्राय जेलाव थानायफ्रा गजोबनांगौ जेलाव थानायखौ गहोनो हागोन जागोन रन्जनबाबो गगोन सोरबाबाबो गगोन खिन्थु केसखौ आं बुंगोन केसनि बेलायाव आं बुंगोन बेखौनो सिस्टेम थाबाय मोनसे लेंगि प्रसेस जेनेबा आंनि निजे एक्सपिरियेन्स आङो जेलनिफ्राय गदों नंगौ आं जेलनिफ्राय गखांनायनि उनाव आंनि केसा जोबनो 5 बोसोर नांगौ दे दा जोंनि बुंनांगौआ बेल' बिदि नङा मानसिया फ्रि जानांगौ जिहेतु बिसोर सुक्तिखारि सान्तिनि रावाव सुक्ति खालामबाय सुक्ति खालामखांनायनि उनाव मानसिया जेल सिङाव थानो हागोन बे फ्रि जाना थानांगौ केसा सोलिलांबाय थागोनब्ला 8 बोसोर सोलियो ना 10 बोसोर सोलियो बे थांबाय थागोन जोंनि एप्रोचिंआ बेबायदि जागोन आरो आंहा बिश्वास दङ गगोन जेलनिफ्राय गगोन आरो जायफोर 3 फासि जानायनि मोनसे अर्डार जाना दं बेखौबो आंहा आत्मबिश्वास आंथ' खेबसे बुंखाबायबो बिथांमोनखौ दा फासि होनाय नंला 3 फासि जानायनि माबा दंमोन आङो स्टप मोननायावनो आं बुंदों बेखौ एकदम बोखाराबा जाहाथे खिन्थु बन्द' जागोन होनना बुंदों सिलखौ मिथियो बे फासि होननाय बुस्थु नोङो मा खायदा खालामनानै बोखार बेसो जागोन दा बन्द' जागोन होनना बुंदों डाइरेक्ट बे खोथाखौ दा खालाम नोङो जेराव दोनदोंथ' बे केसा सोलिलांबाय थादों खिन्थु फासि होननाय शब्दखौ बोखार होनना बुंदों जाबाय आरोखि दा जासिगोन आं बिराद मोजां बिश्वास दं जाया आंहा बिराद मोजां माबा दं आरोखि माने गोसोआव फोथायनाय दं आं हागोन बादि मोनदों दाथ' इलेक्सननि बिराद मोनसे बिजि इलेक्सन थांगोन गासिबो एप्रिसिएट जालांजोबगोन आंहा साहस दङ बुंनायनिबो साहस दं मावनायनिबो साहस दं आरो बिराद बिसासा थल' थल' बख'जोबगोन आं नायबाय था रन्जन दैमारिया मा गवा जादों फाग्ला सुखिया खालामना जेल जाजायो
이게 많이 마숙지 자들이. 이걸로 이제 다이렉트 나이나. 지금 다이렉트 나이. 뭐 왜 누구야 봐. 뭐 누구야 누구야. 다이렉트 타는 거라. 숙직하고 뭐 그런지. 나 산책해서 숙직하는 거. 피해사도 너무 타지. 몇 시스템은 불만하고. 도시락 라텐 도시락 라텐. 대박 안고 이제 공부할. 안에 제일 내가 고등하고 숙직하는 거 하고. 안에 회사 파스포트 지금 없이 저기. 신문 비딩자는 엄마 전체로 타고 되기전. 그리고 그 아다를 못하 안 나오고 안 비싸도 안 하던 거지만. 네. 내가 비자에 리하빌리테이션 비밀로 리하빌리테이션 비밀로 안 가려는. 근데 다도 제가 bunnya 제가 berbagai zakon baik mengenai tentang periode grup zakon baik grup zakon lalu 제가 먼저 제가 디렌다면 먼저 grup zakon nontonnya kedarni mau daitulang jenis pokoknya alda mau serang alda biar ikut tapi 제가 런던 대학에 붙은 그룹 제가 마치아스에서 우무가 다비 너무나 컴퓨터이나 이제 제가 안 찍고도 안이 그렇고 안이 그렇게 무슨 대답도 안이 다투 안 하고 안 그거에 대해서 마치는 사람을 이스마를 리자이 다우피 뭐 파스이 이때 시작하나 안이 그룹 잡아야 된다. 안이 그렇고 ସମସ୍ତ ଜିନିଷ 다투하는 제가 런던 미팅이 그룹 이 그룹나 ସମସ୍ତ 캐다컬이 와고 다투라 미스터보다 그 마치아스에서 제가 서울에서라고 너무 묵시 그룹 잡아 다투하는 게 그렇고 나는 거의 로얼 레벨이 캐다 세도마 법을 메모리랑 그 저기 배구 그게 그 라는 처음 잡은 마차스에서 직하면 제가 안양이 그룹이 기사고 안양이 지금 오모 마차스 이거 직하면 해도 되나 런던 그룹 리얼미 지금 런던 그룹이나 전미 그룹 없었을 때가 벌써 마차스라고 누구 이걸로 가야 이거 이걸로 가야 이거 생각한다. 세파레트 뭔가 문치하네. 그래도 너무 봐 그 시골에 누가 나에 비하는 게 이렇게 안 되나. 감사합니다. 이거 진짜 좋다. 네, 안봉바이 온나는 마차스 그 그만에 있는 소리구바 여기다가 정부 제마다 고민을 동사오자 먼저 숙지자리 있어도 먼저 다투도 등을 하는 것 등을 분난 것 에프로사즈 학창학 같은 뭔가 에프로사즈 학창학 같은 마음을 하야 비상 하야 빼야라 kita itu amnya sakalomben mauna itu mau kagen bisa simhahi karena jodoh sendiri mama deh listu itu mulainya mama di pihak karo hari hari dengan melalui yang dibangun belajar itu bisa ini isna di pihak karo yang dibangun mau kumpulan nah mandasa sini mata sini itu darah kan jam darah NDP rasmiti naik di sana ang BJP kemudian ang BJP kalau ang kongres kemudian ang kongres kalau itu jatin berojeng positif ini ini siapa yang ikut BJP kalau dengan di satu itu pilih naga. Begitu jangan jadi
दा मा दा बेफोरखौ एकदम आंनि खावलायनाय आंबो जाहाथे जेब्ला आङो दिल्ली लेभेलसिम एप्रच खालामो बे जिनिसा सलिड जायो जाहाथे आङो दिनै मोनसे खोथाखौ लाना एप्रच खालामोबा आरो सम्फद बारायफिनोबा बे एसे इनडिसिप्लिन जायो नङा होमबा न'नि बे आदा मोननानै जोंखौ हमगोन बिसोर अफिसार बिराद हमनो गोरों बिसोर जोंखौ एसे समनिफ्राय ना मा होनो दुम जाहोनाखा जोंनि माबाफ्रा एसे समखा थारमाने बिसोर जाहैबाय बिराद टप लेभेलनि इन्डियाखौ सालायग्रा अफिसारफोर बिसोर